खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुन बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानिफोराव जाफुंसार जागोन, खरसायाव नोजोर लाखिनांगोन। वृष राशि, फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान, साख्रि मावनाय सुबुंफोरनि थाखाय मोजां सान। मिथुन राशि, नोंथांनि थाखाय खाफाल गोनां सान, खामानि थिलियाव मुलाम्फा जागोन। कर्कट राशि, फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ, आद्रा थानाय खामानिया जाफुंगोन। सिंह राशि, नखरारि जिउआव गोजोन फैगोन, खामानियाव लोगोनि मदद मोनगोन। कन्या राशि, जिउ राहायाव गोदान खाबु फैनो हागौ, गोजाम रां दोननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। तुला राशि, नोंथाङा खाफालनि हेफाजाब मोननो हागौ, फालांगियाव दावगानायनि मिजिं दं। वृश्चिक राशि, साननाय खामानिफोरा जाफुंनो हागौ, दावबायनायनि मिजिं दं। धनु राशि, नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हागोन, नखरारि जिउआव गोजोन फैगोन। मकर राशि, रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन, समाजाव मान मोनगोन। कुम्भ राशि, सावस्रिनि सायाव सांग्रां था, दान्थे बिदान्थेनिफ्राय गोजानाव थानांगोन। आरो मीन राशि, खरसाया बांनो हागौ, फालांगियारि बिथिङाव सांग्रां जा। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।